खौ हाग्रामाया मोनसे कम्पानिनो फानदों बे कम्पानिया पिकेबि हा माने प्रलाद आरो कास्टम आरो बिक्रम बे जाथाया 2025 मायथाइनि 4 मार्चनि फुंनि 10:30 सान्तिपुर अदालगुरि खालबारि हादानाव फरेस्टफोरा इफेक्शन खालामनो फैनाय बा होस्रांनो फैनाय जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला फरेस्टनि मानसिफोरा बिसोरनि न'खौ बुफायनो थाखाय इफेक्शन खालामनो थाखाय थांदोंमोन जाहैबाय, जायनि जाहोनाव बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरेस्टफोरजों माखासे दाङाबाजि जायो। बे दाङाबाजि जानायनि गेजेराव जोंनि बर' बिमा माहारिनि सानैसोखौ माने पानिशमेन्ट होनाय नुथायखौ जों नुनो मोनदों, जेराव फोरमाना बिनो सानैसो बर' बिमा माहारिनि बिखुङाव सिन जानायखौ जोङो नुनो मोनदों। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनैयो जोङो बेफोरबायदि जाथायखौ जोङो बारम्बार नुनो मोनगासिनो दङ। बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा मा बुङो, बिटिसि ओनसोलनि 35 लाख बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लाफानानै गोजोन गायसनलांनायनि माखासे बाथ्रा, शान्ति गोजोननि बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा गावनि बे बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव बारम्बार बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो। आरो बिथांनि दैदेननाय बे गभर्नमेन्टनि समावनो चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' न'खरफोरखौ इभेक्शन खालामनानै होस्रांनायखौ जोङो खननै नुनो मोनबाय। जोबोद दुखुनि बाथ्रा, जोबोद लासिंसिंनि बाथ्रा, जेराव जोंनि बर' फिसाफ्रानो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै बिसोरखौ साफा साफा पलिटिकेल लिडार खालामहरदों। बिसोरो पलिटिकेल लिडार जाखांनायनि उनावहाय पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जायफोर पावार आरो गोहोफोरखौ मोनो, जों बर' फिसाफोरनि सायावसो इलिगेलि बाहायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। लाजिनांगौ। दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव जोङो जोबोद माने गुलाय गुजाय थासारिखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दिनै जाय नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बा जों नुदों, बे जाथाया थारैनो इफेक्शन खालामनो थांनायनि जुदि जाथाय मारमोनब्ला दिनै आं मोनसे बाथ्रा बुंगोन, मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि माखासे बर' फिसाफोरखौसो माने फोजोबस्रांनायनि टारगेट लादों नामा, जेराव मानगोनां प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल पार्टीनि माखासे एमएलए मिनिस्टारफोरानो मिथिं दावथिङाव प्रग्रामफोराव बुङो जे जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव बिपिए बा कंग्रेसआ सोरबा आदार्स पलिटिकेल पार्टिया जेबो स्किम मोना, जेबो सुबिदा मोना। दा बेफोरबायदि डायलगा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ डिभाइड खालामनो नाजानाय, गावस्रा होनो नाजानाय, जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो एना एनि खालामनो नाजानाय, मुगै सुगै खालामनो नाजानाय माखासे थासारिफोरखौ लाबोनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै इफेक्शननि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला चिरां डिस्ट्रिक्टआव अलरेडि खननै इफेक्शन जालांखांबाय आरो बे जाथायाबो थारैनो जुदि इफेक्शन खालामनो थांनायनि जुदि जाथाय मारब्ला दिनै खनथाम जाबाय। दिनै प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ। दिनैयो जाय प्रमद बर' बिथाङा गोजोननि सान्थि गायसंनायनि बाथ्रा बुङो, दिनै बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो बेफोरबायदि जाथावथारै गाव बर' फिसाफोरनि सायावनो इलिगेलि पलिटिकेल पावार बाहायनायखौ जों नुनो मोनदों। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बेसे दुखुनि बाथ्रा। दिनै जाय फरेस्ट लेन्ड एरियाफ्राव जोंनि बर' फिसाफोरा गावबा गावनि जिउखौ, गावबा गावनि न'खरखौ दैदेनगासिनो दङ, बैसोरखौ जोङो इलिगेलि होस्रांनाय जों नुनो मोनगासिनो दङ। जों ट्राइबेल फिसाफ्रा जोंहा फरेस्ट लेन्ड राइट्सआव थानायनिबो जोंहा मोन्थाय दङ, जेराव मोन्थाय थासेयावबो दिनै माबोरैहाय जोंनि बे बर' फिसाफोरखौ बेफोरबायदि इलिगेलि इफेक्शन खालामनानै अत्याचार खालामनो चान्स आरो सुबिदा लाबाय थाखो बिसोरो? मा बेनिफिट दं? इफेक्शन खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांनि आखायाव एसेबां पलिटिकेल पावार दंब्ला बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दंगासिनो दङ, बैसोरखौ इमिडियेटलि इफेक्शन खालाम। दम दंब्ला पलिटिकेल पावारखौ बाहायनो एसेबां जुदि नोंसोरो इन्टारेस्ट दिन्थिबाय दंब्ला जों रायजो राजानि सिगाङाव बाहाय। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दङ, इमिडियेटलि इफेक्शन खालाम। दिनैनो दानो इफेक्शन खालामनानै दिन्थि जों रायजो राजानि सिगाङाव, होमबाना मानिगोन जों नोंसोरखौ। दिनै जों बर' फिसाफोरनि सायावसो माने न'खर बुख्रुबनानै होस्रांनाय, इफेक्शन खालामनाय
बेफोरबायदि नुथायखौ जों नुगासिनो दङ आरो मानो बर' फिसाफोरनि सायाव बेफोरबायदि अत्याचार खालामगासिनो दङ जाहोना मा बेनि बेनिफिट्सआ मा हो बेनि बेनिफिट्सआ मा बेनिफिट्स दं रायजो राजा नोंथांमोन बेनिफिट्स दं आन्दोआव बेनिफिट्स दं जायनि थाखाय दिनै जोङो बर' फिसाफोरखौनो माने बर' लिडारानो इफेक्सन खालामनानै होस्रांनाय नुथायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बेसे दुखुनि बाथ्रा बेसे लासिंसिंनि बाथ्रा मानो बेफोरबायदि नुथायखौ नुबाय दं मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन जेराव जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्टआ बे बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय आसाम स्टेटनि आन्डाराव गादब जानानै सालाय जागासिनो दङ सालाय होजागासिनो दङ बैसोरो अर्डार हरनाय लोगो लोगोनो बिसोरो मावनांगौ बाध्य जानानै फैयो जोबोद दुखुनि बाथ्रा दिनैयो जाय हारिनि आथिंसिनिफ्राय जोंनि बर' माहारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय जोङो बेसेबांबा सातजालानि लामाखौ आखायाव रुजुननानै दावहा नांबोबाय आरो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बैफोर जोंनि बर' हारिनि थगायसुला सेल्फिश लिडारफोरानो बे गुबुन हारिनि पकेट सिङाव सोजानानै जोंनि बर' हारिनि माखासे बेसेनफोरखौ फाननानै जोंनि न'खरखौनो सालायनो माखासे गोदै गोदै माने सिमां सुजुबाय थायो बेसे लासिंसिंनि बाथ्रा बे पलिटिक्सनि गेजेरजोंनो जेसेबांखिनि ट्राइबेल अट'नमास काउन्सिलफोर दङना स्टेट गभर्नमेन्टआ डेन्जार गाज्रि नोजोर होगासिनो दङ आरो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोंनि माखासे लिडारफोरखौ इउसलेस खालामहोनो नाजागासिनो दङ आरो इउसलेस खालामजाबायबो दङ जायनि थाखाय बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों दिनै बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि नुथायफोरखौ जों दिनै नुबाय थादों नायबाय थानो गोनां बाध्य जानानै फैदों जों मानो सिरि थानो इफेक्सन खालामबावसं एबारो नेक्स्ट टाइम नुबावथोसं एबारो डाइरेक्ट थांनानै फेस टु फेस सोंहैनाय जागोन फिननाय होनो हायाबा खिन्थु दिगदार जागोन सिदा बाथ्राखा जों रायजो राजानो जुदि फिननाय होनो हायाबा दिगदार जागोन नोंहा नोंसोरहा जों बर' फिसाफोरखौ होस्रांनानै इफेक्सन खालामनानै मा बेनिफिट्स दं बेनि फिननायखौ होनो हानांगोन आरो मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय बै बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामि हाबनांगौ गामि सोसननायखौ लानानै जोंनि बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि इउज खालामनो नाजाबाय थानायखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ नाथाय मानो सोनो हायाखै मानो दिनैसिमबो हाबाखै बेनि एगेन्स्टआव बै सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि इउज खालामनो नाजाबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दिनैयो सोरबा जोंनि बर' हारिनि पलिटिकेल लिडारा गावबा गाव पलिटिकेल सार्थबादिनि थाखाय जोंनि सोरबा बर' फिसाफोरखौ मिनिंलेस इउजलेस खालामलांनो नाजादोंब्ला बेनिफ्राय खिन्थु गोजानाव थाखायोब्ला मोजां जोंनि 40टा समष्टिखौ 60टा बारायनो थांनायाव जोंहाबो मोजांनि बाथ्रा गोजोनथावनि बाथ्रा नाथाय 40टाखौ बोफ्लेनानैसो 60टा खालामनायनि बाथ्रा मानो वाइ मा जाहोनाव थाखानायखौसो बोफ्लेबावनायनि बाथ्रा मानि थाखाय गोदान एरियाखौ बारायदेरनानै 60टा खालामनायनि बाथ्राखौ नोंथांमोना बुंनो हादिया लाबोनो हादिया कारना मा कारना मा संकस्तु सदिया होननाय मोनसे बाथ्रा दंना जोंहा जोंनि हारिनि माखासे सेपारेट स्टेटखौ लानानै जों जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हाया अब्ला समसिमहालागै बेफोरबायदिनो जोंनि हारिनि बिखानिफ्राय सोरबा जोंनि हारिनि बै ABCD लिडारखौ बेसेन होयै होयै बायै जोंनि बर' हारिनि बिखायाव बेफोरबायदिनो गुबुंले बारहावा सोमजिहोलांबाय थागोन आरो जोंनि हारिनि बिखायाव बेफोरबायदि सेल्फिश लिडारबो दङ आरो माखासे सेल्फिश लिडारफोरखौसो जोङो सैथो नंथारगौ होननानै जोङो गोबाव सम जोङो सापर्ट होबोबाय थादों दिनैथ' फोरमान मोनदोंना बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैथ' फोरमान मोनदोंना फोरमान मोनगोन ना मोनाखै दिनैथ' जों फोरमान मोनबाय जों जोंनि बेसेन गोसा भटखौ मिनिंलेस पार्सननो मालाबाबो होनानै सापर्ट दा खालामखा जोंनि बेसेनजोंसो बै ABCD मोना पलिटिकेल लिडार जानो हायो बे बाथ्राखौ गोसोआव लाखिखा बेखायनो जों गावबा गाव गोसोजों सान सोरबायदि लिडारखौ जों सापर्ट होनांगौ सोरबायदि लिडारनि दैदेननायाव जोंहा एसेब्लाबो आगानसेब्लाबो माइरं गरसेब्लाबो जोङो सान्ति गोजोन डेभेलपनि खामानिखौ जोङो मावनो थाखाय सुबिदा मोनो बै लिडारनि आखायावसो जोंनि बे BTC पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेननो जों सुजुग आरो सुबिदा होनांगौ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ